Oh my god. Oh my god. ต่อไปนี้กลิ้งขนาดนั้นแหละนี่ Ơi bây giờ đừng nghĩ tên mình thăm đi buổi xưa ná. Lúc gặp tôi thành một mấy cái chớ ngồi này bạn. Aduh, salah nak enggak. Bhutan going, Bhutan. This apa isi? Hello guys, welcome to my channel. Ani Rongjalu YouTube channel bertemu गासिबो बरायनो थाबाय. So नोंथांमोना आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड दंबा नायलांबाय थादो. ओमफ्राय बिराद सान्दुं दुंबाय आंनि मोखांफोरानो गोसोम जाजोब्बाय. आं मानसिया गोसोमखा नालाय सान्दुं एसे खामबानो आंनि महर मुस्रिया गोसोम जाजोबो. थेवबो सान्दुंखौ सहायनानैबाबो थांथारबाय जोङो भुटान नायनो होननानै दिनै खनसे भुटानखौ फैबावबाय आरो. गोदो आं सिगां क्लास 9 ना बेसेबांबा फरायनायाव खनसे थांखांबाय. ओमफ्राय आं बिनिफ्राय थांनाय जायाखैमोन भुटाननि कलेजसिम. ओमफ्राय आरो दिनै नेक्स्ट टाइम सेकेन्ड बार जाबाय आरो दिनै आरो खनसे थांबावबाय. होमबा नायलांबाय थादोंना लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम. दा आं थांनानै मा नुयो नोंसोरनो मा देखायनो हायो बेखौ आं नोंसोरनो हाजासे देखायनो नाजागोन. जोबोर मोजां मोनदों जायगाखौ. गोदोनि बायदि नंलिया, दा सोलायबाय एसे. ओमफ्राय लामाफ्राबो आलदा जाजोब्बाय. जायगाखौ नायनानै आं जोबोर मोजां मोनदों. ओमफ्राय भिउफोराबो जि मोजां नानि. ओमफ्रायो जोमै दाखा दङ गोजौआव. बेयाव आं मालाबा कभार भिडिअ बानायनो फैगोन बेयाव. आरो नोंथांमोनाबो भिडिअ शुटिं खालामनो गोसोबा नैबेयाव खालामफैनो हागोन आरोना. ओमफ्राय नैबे दालाङाबो जि मोजां. मा नाम होनोमोन आं गोसोआव गैला बे नामखौ बावबाय. ओमफ्राय दा दैज्लां बोथोर ना बेखायनो दैयाबो बुरजा देरथारदों नै. बुरजा नङा आरो एसे बारा बुरजाबो नङा, एसे देरदों. बेयाव जि मोजां जायगाया पसन्द जादों. आं फट' खेबनो सानदोंमोन, फट' खेबनो हायासै. जोंहा टाइमा थोआ नालाय, टाइमनि आंखाल बिनि थाखाय जों ओंखारासै. थांगासिनो दा जोङो मोनबाय माने सान्दुङा जोबोद खामबायना. दसे रेस्ट लाफैबाय जोङो दा. नालाय लोगोफोर भुटानाव बेरायनो फैदों. दा माबायदि जायगा नुनांगोन नायलांदो लोगोफोर. सालायनोसै बाल. हाबिला फाग्लि लाफायो. Tapi bisa udah bang. Bisa. Bisa lah. दा जोङो जों बेरायफैबाय दा भुटान रायजोनि कमला बागानाव नायनो हासिगोन. ओमफ्राय आं भिडिअ खालामबा बारा रायलाया आरोना, सिरि गावनि महरखौल' नायनानै थायो. रायलायनो बायो माने आंनि हाथाया एसे गिदिर नालाय, बेखायनो आं लाजिनाय मोनो रायलाया. Bisnya besar kana. Ayo mas, korom dia. looking like cover. Visit again Bhutan. Sòng miếng mổ trùng phát sòng miếng sòng hơi lấy này cứ vậy đó. Mà bán người lại cái lem phun tháo mình đi. Cái lem phun tháo rồi. Cái lem phun hiền á. Cho. Itu sehari belum lama tuh. Itu sehari belum nih bang. Nepali nggak ada sehari belum. Ya, tahun kia aneh deh tadi. Bangali deh
some style है दूसरा Đây là phải phần Sông ta lại mong sông Lavender. लोगोफोर आं दिनै भुटानाव बेरायनो फैदों आं जायगा मोनासै जिरायनो थाखाय मोजां नै गासैबो लोगोआबो नै गावजों जिरायो लोगोफोर नायलांबाय थादो आरो ना आं दा बेरायनो गमै गयै जालांसिगोन गेलेमफुं टाउननि चावमिन मम'खौ जाग्लाबहैनोसै जों रायजोफोर लाजिखांबाय रायजोफोर जिरायनोबो मोना मानो मोना बारिश आया था बारिश आया मोबाइल गिर जाएगा तो क्या होगा मेरा इतना महंगी वाह क्योंकि प्लेस इतना ठंडी ठंडी लग रहा है मैं अच्छा है और रास्ता भी खराब नहीं है बहुत अच्छा है मैडम मैडम उर्मिला स्पीकिंग नाउ यस क्या बोला हाय गाइस ये नदी किधर गया इंडियन आयौ बेफोराव फट' लानो लुबैदोंहाय आं मोजां आं बेखौहाय लाजोबलांनो लुगैयो हाय डेडि बिदिसो बेरायनांगौ फाइनालि जों भुटानाव दा सफैबाय लोगोफोर नायदोंना जोंनि ब्लग भिडिअखौ खनसे खेबनाय बिदि आरो नानै ओइ दालाय मोजां ना ओइ गोलै नों खेबा होनलाय मोनसे भिडिअ थायो नालाय भिडिअ थायो दा आं एसे बरदों बिदिनो जोङो दा गासिबो सफैजोब्बाय सफैनानै फट' रिल्स बानायबाय आरो बिसोरहाबो बानायबाय आंहाबो बानायबाय फैदो होनबा नायबावदो ओमफ्राय बबेनिफ्राय दसेनो अखा हाबाय बेयाव अखा हानानै जोब्बाय जोंनि गस्ला लंपेन्ट गासिबो जोब्बाय थेवबो भिडिअ बानायनायखौ गारा बानायगोन होननानै जों बानायबाय थाबाय आरो ओमफ्राय बियो स्टाइल बानायगासिनो ना फट' लानो नागिरदोंमोन बियो आंजों आं फट' खेबनो नागिरदोंमोन ओमफ्राय आं फट' खेबना होआखै बेखौ रिल्स बानायनोसोमोन आं बेखौ ओमफ्राय आंबो थांदेरबाय बिजों आंबो फट' खेबनो थिनबाय ओमफ्राय मा फैखो होनबाय आंबो होनानै रिल्स बानायबावबाय आरोना बेजों मोनसेबाव मेरा टैक्सी मैं भी जो खड़ा हूं मेरा टैक्सी ओमफ्राय अखा बारा हानायखाय फैफिनबाय जोङो पास्ता मम' आं मम'सो जायो मम'सो दा ओमफ्राय नोंलाय चावमिन होनलायफैदोंसो दा सेकेन्ड मोनसेनिया मा होनदोंमोनलाय इयो जानबे ब्लग होनाङा स्किपाखै होनाङालै मोनजाबाय थाखायो जोंना औ लोगोफोर जोङो दा मम' जाहैदों आखाइजों जाबासो गोथावखा
sàn thôi hả? Hay lên sàn sàn? Không một số người hay là bây giờ. Cái mùa xà bảo 아이고. Kitchennya mới làm gì là? 공부하면 되나? Hả? 그린이 아름 Gia làm mới À, làm. mà- Đi làm mới làm thảm đâu. 맘만 먹으면서 먹으면 하긴 집에. Qua cũng mai người nào? Mai người nào? Mai người nào? Iya. Sudah ada kali ini. Saya nah bawa Malam. 연습해주는 거 같긴 Tapi kau isi dengan lu jadi. 카메라 하나 있다. Các bạn mừng bạn. ơi đưa chào đừng nghĩ tân mình thăm đi buổi xuân á. ơi đưa chào đừng nghĩ tân mình thăm đi buổi xuân á. ơi đưa chào đừng nghĩ tân mình thăm đi buổi xuân á. anh đi buổi xuân ra vậy. anh đi buổi xuân ra vậy. anh đi buổi xuân ra vậy. mình có những đàn á đừng nghĩ relationship cả. anh đi ra vai anh đi ra vậy. Rồi. Nhớ gì vậy? Alo, khắp chỗ cùng đi. khắp chỗ đây. Khắp chỗ cùng đi. Yang dan dia kan mantap. Kira kira. ơi Lawan bro. Ok.ซึ่งอินเดียเราบางเรื่องก่อนนะที่lấy những cái cái trước rằng con phòng là làm cái này India nào thì lấy bằng cái mình lại dần thay nước bột này thâu nào cái này và phần này clean khá là nước tê và phần này clean khá là nước tê kìa tía kìa tía kìa tía Oh my god. Oh my god. Oh my god. Oh my god. yes Bài hát của Khải Sơn. iya kebingungan baik banget Sehingga apa tuh ini dari Kak Fani hai. Dari Kak Fani hai. 왜 발려? Asyir. Asyir. कौन है ये लोग कहां से आते हैं ये Asyir. Reza. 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 Ya, kamu boleh kalau ini masih lihat. 마무 Tahu kalau yang gaya lah Tuhan. 한번 타는 봐봐이. Malah ini bisa couple sana itu ayu. Malay, malay. Manjai. Wow. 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 Ning ni megon ra.
하우르노 게밍은 능니 메건 라 똑같아 무슨 말이야 안간 네 와우 sebelumnya uno Australia sih ya wow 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 anjir sih về chúng ta tham gia sự kiện mà để xem gì đó nó là không về 팔꿈치 불안 사람 친구다. 팔꿈치 불안